can't find my way back to you until you make amends with the demons you've been through. Mairung जावदों जोंहा ना ओंखाम जानो माइरंआ गैला बोरो ना सारनायालाय Mending? Eh? Nasa ding nak. Nah. Ini pokriau nasar deng. Singha. Nah. Nana. Me. Apa kata? Du? Malong. Em đâu đừng kể nè. Hello everyone, welcome back to the channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ. दिनैनि भिडिअआबो जागायलायबाय नै नोंथांमोना नायलांबाय थादो दे. औ निकास. आयौ. दावरावा. गोगोमखा हारसिंनो. Hello, Lede. Hello. Ma खालामदों ना? Ma खालामदों deh. Hello. Mabrih dong. मैथा. मैथाजों नाजों. मैथाजों नाजों मोनजासिगोन दिनै. फुख्रिनि ना मावा. मैथायाबो फिथाइल'सो नै. गोखै जाखागोन. Leaving you alone until you find your way back home. Find your way back home. फुख्रिया दैयानो गैला जोंना. ना मावा फिसा दं इयावनो. बावहाय दङ ना गिदिर माखासे. दैयानो गैला. निकासनि बार्थडेनि ना नै ना हेपि बार्थडे निकासनि हेपि बार्थडे 25 डिसेम्बराव क्रिसमासजों ज' एकदम मोनबाय. Nih, naya. Gourli.
गोरलै मैथाजों गोखै जानोसै दिनै मा नायबावो बिलाइ I smoke too much, I drink too much, I tell myself that I can't stop. हमगौ नामा नोंलाय ओंखारनो मोनबा जाबाय हाब्रुदोंलै जाबाय हाब्रु दं थांसै sini थांसै हरै खिथुनाव जि गोजौ माबा फानबायग्रा फैदों माबा 100 थाखा जरा 150 थाखा जरानो मा जिनिस नायनायनि 250 थाखा 300 थाखा Bapak 150 taka jora, 100 jora nih. Kotir jora, nah. Ayo. Abu. Ayo nih. Ayo nih. Abu, nah. Abu. Nah, ini masih nih stay. Pilih bodong nih. Iya. Jisu nih. Sumgeras nama. Kumpul. Sumgeras ya? Hah? Pisna bugras hai. Kudo ila. Ro. Ul ila. Ada ul farjite. Hek kisa. Are ita araisho. Belek. Tekrar dikhiye sama. Oh, sabaji. Ita abigla pindah jabo na? Ha? Dokona hai na? Mani Kashmiri ni. Pina jai, dokona hai na pindah jabo. Ni. Lebe. Araisho. Oh, biku susah jangan. Kesang betul nih jumra. Araisho jora. Kile. Jang le. Ha? Itu tuh pas sudah kajora hendeng. Kau. Ha sunat fin jauh bulbok. Fin sudah kajora mah. Lama dam barai. Barai nanti ini apa? Fin sudah kajora na? Ha? Beda boleh 300 taka jora 300 taka. Mila Quran. Pemberian. मोनसे बायबा मोनसे फ्रि जरा ना साराय 300 थाखा जरा 250 थाखा जरा गोजां बोथोरनि जोमग्रा बनानै उन्दुजागोन ना बे बिसिनियाव Masih berjauh nih. 300, 300. Mari Nwngtangmwnni Kwmdwn ini ku ini ini bank plus mari bank थांनो नागिरदों नामा Update Kalamw Kwmdwn nama iya Kwmdwn Maria ini bingung tangan lagi नोंथाङा फनखौनो होनदोंमोन बे माबायाव खोमदोननिखौ माबाखौ आधार कार्ड फर्म फिलाप बानायना हैनो आधार कार्ड बैयाव
우른증증. Nè. Biêu áp bình thường thì biêu. Mấy đi xuyên. Thằng pinzi nè. Nó thằng pinzi. Ba. Still got any better. Ai Kwmdwn. Đâu lại. Chiu. Ôi ra đi. Không có bạn. Bạn này gửi thật. Ra. Kwmdwn. Ai Kwmdwn. Ai đừng có mang của tôi lấy. Yo. Tiêu. Ồ, thế à, thích sáng sớm. Mami dừng. Mami dừng. Kata đi. Anh không. Kata đi. Kata. Ủa thằng xin vào đây anh nhé. Con đấy. Ủa thằng xin nữa cô. Bye bye. San đúng ạ. Nikah sendiri mah. Abang mana? Aadhar card बानायलाय nih. Kwmdwnni Oraibw. Card बानायनि. दाना एखेबारे उन्दैफोरबाबो माबा आधार कार्डल' नांथारसिगौ खालि आधार कार्डल' बियो दाना माबा मोनसे खालाम आधार कार्ड उन्दै गेदेर गासिबो आधार कार्ड आयौ नाया Angni. Halo, थांथां जालांबाय. माथो थेंगोनाबो दंलाय Angni. Today फिसायाव दंमोन थेंगोना मैथाजों ओख्लायनोसै गोखैनो दे मोनबायलै आधार कार्ड बानायनो ओंखारबाय आधार कार्ड बानायग्राया बिदिनो नांगौ दा आधार कार्डखौ थांसै बानायनोसै मा बियोलाय सिगां डाक्टार रिपर्ट नांगौनो हस्पिटाल थांगोनसै दे बिदिब्ला थांग्रोनि नोंथांमोना नायलांबाय था नों बेखौ गोदानखौ लाबोगोनलाय ना मैया लांनाय हो आं मैया लांनाय दे थांग्रोनि मेडिकेलना फाइनालि जाबाय नैबे मेडिकेल सार्टिफिकेट Kwmdwnni बिनि टेस्ट जागासिनो मानसिया बेखौ नांलायगौनो आधार कार्डआव बे गैयाबा जाबावा थांसै एबाराव आधार कार्ड बानायग्रायाव Oraibw देमा थांग्रोनि आरो बेयावबो थांबावनांगौ नोंथांमोना फैबायलै मा जादों मा होनो बेखौ मा होनो मेथाइ दे थांग्रोनि होमबालाय Waste another day, eyes on my display. You say we need a change, and I feel that you mean it. You mean it. Dah. Nei. Hai. Aadhar card बानायग्रायाव दंफैयो दाहाय ओमफ्राय दसे थानानै जमा होना थांसै सानसेनो जाखाया सप्ता खनसे उनावसो फन रायलायगोन सप्ता खनसे उनाव नङा सप्ता खननै उनाव माला जागोनथाय जि गोबाव लाबाय जि गोबाव लायाखै सानसेल' लादों सानसेल' दे होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना नायलांबाय था So can we just slow down? The only thing I'll do is lay here next to you. We need
ओंखाम उखैया जायो बेसेबां बुरजा ओंखाम उखै मोनलाय ओरै जाखावगोन आं दायो हाबा मा ओंख्रि बिजों आमजा आमजा आयु जोमखोनाय जा आयु गावलांबायलै आमजा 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 दरंनि हा मालायनि गामिनि थुदराव लाखिजाबासै सोरनि गामि बेलाय सोरनि गामि मालायनि गामिसो नै नुगोस्थिया मा जाखो नै न'आव सफैबाय जमा होनानै गारबोबाय आधार कार्डखौ सप्ता खनसेनि उनाव गावसोर लेंहरसिगोनसो ओरैनो जमा होनाल' गारबोबाय देलै होमबा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरोबाव नोंथांमोना चेनेलाव गोदानैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दे गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टेक केयार बाय बाय